दालाइसा एबसु माइनु कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं सिखना स्पर्टिं क्लाबनि बानजायनायाव खुंगा 6थि माइनु कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 नि बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो खुंग्रिं दालाइसा एबसु माइनु कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं सिखना स्पर्टिं क्लाबनि बानजायनायाव खुंगा 6थि माइनु कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 दिनैनिफ्राय खुंग्रिं ओनसोलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। बिनिनो दिनैनि गिबि खेलाखौ गेलेयो थाराइबारि अलंबार क्लाब बिनिनो हेंथायै दाखिनगाव जोंलारि क्लाबजों। खुंफुं आफादनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बे खेलाया दिनैनिफ्राय जागायनानै बैदि दाननि 31 खालाराव जोबफैगोन। लोगोसे बे जोलुर बादायलायनायखौ माइनु कुमार बसुमतारीनि सानस्रिखौ गोथाङै फोथांना लाखिनाय थांखिजों बोसोरै खुंबाय थानाय जासिगोन होननानै बुंथियो। दिनैहाय खुंग्रिं दालाइसा एबसु खुंग्रिं सिखना स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरि लोगोसेयैनो जोंहा माइनु कुमार बसुमतारी ट्रास्ट बे मोनथाम आफादजों जथायै खुंनो लानाय 6थि माइनु कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो फुटबल लीग देरहासार 2023 बे हाबाफारिखौ जोङो दिनै बेखेवनाय फोरबोनि गेजेरजों जोङो बेखेवनाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो जों बेखौनो रायजो राजाफोरनिसिम फोरमायनो लुबैदों जे जोङो थांनाय 2012 मायथाइनिफ्राय जे माइनु कुमार बसुमतारीनि मुङाव जोंनि बे जोलुर बादायनाय बे बादायनायखौ जोङो होबोबाय थानाय जादों आरो देग्लायबो फैयै फैयै 6थि माइनु कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर बादायनाय देरहासार बादायनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे हाबाफारिया 18 आगस्टनिफ्राय जानानै 31 आगस्टनि गेजेराव बेखौ जोङो फोजोबहैनो जोङो लादों आरो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जाय गेदेमा बिथांनि मुङाव जोङो नैबे हाबाफारिखौ खुंबोबाय थादों बे माइनु कुमार बसुमतारी बिथाङा सासे ओनसोलनि राफोद दैदेनगिरिमोन बिथाङा गेलेनाय बिथिङावबो सासे राफोद होननानै जोङो बुंनांगोन आरो बिथांनि जे समाजाव होलांनाय बिहोमा बे बिहोमाखौ जोङो गोसोखांनांगोन आरो बिथाङा जाहाथे फैबाय थानाय समाव गोदान जोलैनो माबा मोनसे मोजां दिशा गोनां लामा दिन्थिलांनो नाजानाय बिथांनि सायाव निश्चय दङमोन जोंहा बेखौ गोथौ फोथायनाय दङ आरो बेखौ लानानैनो नैबे हाबाफारिया सोलिगासिनो दङ जों मिजिं खालामगोन नैबे हाबाफारिनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जोंनि जेसेबां जोंहा क्लाबफोरनि जा गेलेगिरि बिथांमोन दङ बे गेलेगिरि बिथांमोनहा फैबाय थानाय समाव जोंनि गोजौ थाखोआव गेलेहैनायनि सुबिदाया निश्चय मोनगोन जों बेखौ मिजिं खालामो देग्लाय जोंहा गिबि हिसाबै जोङो दा 14टा जा क्लाबनि बिबानगिरिफ्रा टिमा नैबे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जों बेखौनो बुंनांगोन जे फैबाय थानाय समाव नैबे जायफोर 14टा क्लाबनि गेलेगिरि बिथांमोनहा बाहागो लादों जाय चेम्पियन जानो हागोन बे चेम्पियन जानाय हान्जाखौ जोङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव जेखिनि जा लीग खेला जायो बे लीग खेलायाव जोङो बाहागो लाहैनायनि थाखाय जोङो सायख'नो नाजादों आरो बिथांमोनहा जाहाथे फैबाय थानाय समाव गोजौ थाखोआव गेलेहैनायनि जेखिनि सुजुग आरो सुबिदा बेखौ जाहाथे मोननो हायो जों बेखौ मिजिं खालामदों आरो दिनैहाय जोङो बुंनांगोन बे ओनसोलनिफ्रायबो निश्चय स्पर्ट्सनि सायाव गेलेनाय बिथिङाव जावरिखांनाया निश्चय फैगासिनो दङ बेखौ जोङो बुंनांगोन आरो जों दिनैहाय नुनो मोनदों जा बड'लेण्डआव बिटिआरआव दिनै जोङो थांनाय समाव जोंनि ISPL जोंहा खुंखांबाय सन्टोष ट्रफि खुंखांबाय आरो जोंहा दा दुरान्ड कापआ सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों जोंहा जोंनि गोदान जोलै लाइमोनफ्रा निश्चय गेलेनाय बिथिङाव एसेब्लाबो जावरिखांनायखौ जोङो नुनो मोनदों आरो मिजिं खालामो जोंनि गेजेराव जेरैबायदि जोंहा हलिचरन नार्जारी दुर्गा बर' आरो अर्पना नार्जारी बिथांमोन बायदि जोंनि ओनसोलनिफ्रायबो साफा जाहाथे बेबायदि गेलेगिरि जानो हायो गेलेगिरि जोङो दिहुननो हायो बे थांखि आरो नोजोरजों नैबे हाबाफारिखौ जोङो लाबाय थानाय जादों। बे खेलायावहाय जाबाय थानाय जाय देरहागिरि बिथांमोनहाय माबायदि प्राइज बान्थाफोर होनाय जागोन? जोङो नैबे खेलानि गेजेरजों जायफ्रा दिनै चेम्पियनशिप जागोन जायफ्रा रानार्स आप जागोन चेम्पियनशिप जानाय हान्जानो 10,000 नोगोद बान्थाजों लोगोसे जा ट्रफि जों बेखौ हरफानो जोङो सिगांदों आरो जायफ्रा दिनै रानार्स आप जागोन बे रानार्स आप हान्जानो जोङो 7,000 लोगोसे गंसे ट्रफि जों बिथांमोननो हरनो थांखि लादों आरो जायफ्रा बयनिख्रुइबो साबसिन जोगिरि हिसाबै सायख'जागोन आरो बयनिख्रुइबो बांसिन गल सोनो हागोन बिथांमोननो जोङो मोनफा ट्रफिजों लोगोसे एसेब्लाबो बान्था हरफिननायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों। दिनैहाय
खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंग्रिं माइनु कुमार ट्रास्ट आरो खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाबनि बानजायनायावहाय दथि माइनु कुमार बसुमतारी फुटबल लीग चेम्पियनशिप बे हाबाफारिखौ जोङो ओनसोल हिसाबै लानाय जादों। बे हाबाफारिया जोंनि नोजोर आरो थांखियानो जाहैबाय बेहाय ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगासार खालामनो थाखाय आरो बिनिफ्राय जोङो स्टेट लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेल नेशनेल लेभेलाव जों बिथांमोनखौ जोंनि लाइमोनफोरखौ बोरैबाबा जोङो दैथायहरनो हायो बेनो आरो जोंनि नोजोर आरो थांखि आरो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।